माइसा पायो शान्तिकालिया समाव फैलायनानै कीर्तन रं नायफायो मोसाब आगर ताबमानि राव बग्रुमा राव नायफायो जाबोखासों आरो निरामिस माइसा उइनाय आगर शान्तिकालिनि प्रसाद माइ निरामिस बायनानै जालायो गरनबाय मा गरनबाय जों दाबोखाय मेलानि नगद थांलायसिनाय टिफिनलायसिनाय मेला नायबायखा माने मेलावासि नायनाय दाबोखाय र' आश्रमनि मताय खुलुमोय प्रसादबो मताय प्रसाद बो जावै फैलायखा दाबोखासों मेला किसा गुरि उइनायै नगद थांलायसिनाय जायोबा Apa no nara kaki ni channel no dati part 1 ke subscribe kari do di kaku ko yung tonggo apa no no coba senanggo dati part so tinin bagai asum khaisin hai asum khaisin hai ta ta no hot ka ha